सरकारनो कयना मुसुंगो सिनि टिआइबिसि हयते कमिसन आसुगुति आरो आंकुकमानि बागैनाय टिवाइ आरो बिसिनि मीटिंग आसुगलाचा हम मीटिंग जों स्पेशली सिनि पार्टी दैजों गाव खालायगा पार्टीनो बाहायके फुवारानि बोसांनि पार्टीनि जवा बाहायनाय जों सालायचा ताइ हिंगांके स्पेशली राबार प्लान्टेशन बागै तिनि सालायचा सिनि ट्राइबल मिनिस्टार मोसां रामपद जमातिया चिनी 14,000 जे राबारनि प्लान्टेशन खमानि सोमजे इनकरि खायमानि आबो बेबां सेंसं थायगा ताबो सेंसं थाय मानफोर तामनुक जाखा एडिसि सरकार साबजुनाल जों कायमानिया इनके तियार बिसोर कायमानिया बसर थांका हायनि हे प्राय 3-4 बसर लाय 3-4 मास लाय खा बरक जे अ इमप्लिमेंटिंग एजेंसी रग लेरमानि बागिनाय चिनी ताबो टिआइबिसिनि इंकर बेनिफिशियारि रग बेलायखा दुखुमानि दखा तबो बाक्सा साव सामान रग नभेम्बर मास जरासे कायदों मंगे दाख्लैबो नभेम्बर मास जराबर कायथुम अनेक राबार बर्डि कमिशनार सापो आइ सापो जों साइमिनिया चिनी राबार बर कायनो नांनाय काया आंगा जों सबाव थांनाय बरगाबो सरकार बसिथुम ते गायसा आंगांके चिनी टिवाइ आरो बिसिनि किसु संख्यक बररक रवीन्द्र रियां बिनुद पारसी अनंत जमातिया रामानंद उसुई निरुद देबबर्मा नारायण देबबर्मा अमायके किसु संख्यक बरक दङ बरक चिनी टिआइबिसिनि जखन सेंसननिफ्राय थांगोन बरक जेआरसिसि होननाय कागै थांका बरक पाइसिनि मिटिंआव फाइलिया अ फाइलियानि बागैनो आं बर एखुनो कक सालायजा बरक तिनि फाइनाखौ फाइलिया बरंग टिआइबिसिनि भाइस प्रेसिडेंट रवीन्द्र देब जमातियां दंमोनि बिनुद पारसी वाइस प्रेसिडेंट दंमोनि निरुद देबबर्मा मेम्बार दंमोनि एक्जिक्यूटिव मेम्बार नारायण देबबर्मा एक्जिक्यूटिव मेम्बार दंमोनि सेंट्रल कमिटी दंमोनि हांगे रामानंद उसुई सेंट्रल कमिटी दंमोनि अनंत जमातिया चिनी जॉइंट सेक्रेटारि दंमोनि बरंग चिनी पार्टी नहते नखरि रजाखा आं बरनो कयनाय चिनी टिआइबिसिनि जे उनका दंमोनि सरकारनो मोजों ताबो लिखित रनाय चिनी टिआइबिसिनि जे सामनो बरक पाइता खासिथुम जों ताबो कमुन पार्टी चिनी दल जोंनो हाजाकनाय ते गायखा जों सालायफिका आरपीआई बे हालौ बाहायनाय बीजेपी चिनी पार्टी बाय जों बाहाय चिनी रिलेसन नाय मथा बाय चिनी रिलेसन बाहायनाय ते कमुन पार्टी बाय रिलेसन बाहायनाय जों चिनी जे ससियलिस्ट दाबि मानिनाय जों बरक बायनो दंनाय जों माहायके एसेफ बाय जों जयेनलि कमिटी खाका ताइ आरपीआई खाका ताबो बीजेपी स्टेट कमिटी बाय चिनी प्रेसिडेंट दानियल कक्साइ दंलायो नांकाके मता बाय जे साइमानाय सालायदे ताबो कखमायसे जों कुनु साइमानिया चिनी उजाति हामग्राय इंजिनियारनि जे मिनिस्टार मोजां राम पद जमातिया फाइमानि परे 33 बছর 35 बছरनि परे आगिओ सीपीएम रक कांग्रेस रक जे चिनी दाबिनो थिगलाय तमनि ताबो अब माइनर सतलां जाखा बताव चिनी 1 नम्बर दाबि कि अबसे जों होम मिनिस्टारनि चेयारमैन सिबो चिनी अ दाबि रक इमप्लिमेन्ट ना बागै ता चिनी बेनिफिशियारि रक जे रजाक नग रजाक आबरक बेबां माना मागैनाय आसे जयेन मन्त्रि खामखुमति माखानाय हाया गायसिनि सभा सलिनाय जों लामा फां आजा तासिंपुर सामने राबार बागाननि जे मानाय दङ हे खर गुसुनो खुनि माननायाबो अन्तत 8,000 मत ताबो चिनी जे सेंसननि दंखा अब उनको हुनु जुनाल हुनु जों कायमालिया वाति करिखा ताइ राबार बुरु साव वाति करिखा बरक आगितांग दंसा 2021 आफुन पाइखाब्ला आबन गिगिरना खयो चिनी तिब्रासा उन्नति नाया अबन अनेक जन अफिसियेल चिनी बरफ फानांथों बन गामिलो तिबागिनो हायगो आं सरकारनो कयना मुसुंगो चिनी टिआइबिसि हयते कमिसन आसुगुति तांगै राबार बु हायंगा सानानां तांगै ब्लक हाय सानानां तां उनको साबजुला अफिस हाय सानानां कायना वाद बेकिया कायमिया जों कायमिया उनको बरफ करि हिनाय कायसा कमिसन आसुगुनाय अब तां अमा हायगा संताल टिआरबिसि मिं स्राय ताइ फासिङाव चिनी जे सामानो खाना जे सोंबाय तंगै जों चिनारनि कागै नंखरि थांका टिआरबिसि सैजाक जेकुनु प्रजेक्ट जेकुनु लिड जमारजाक आबनो संताबो गभर्नमेन्ट नि थानिव चिनी जे
official written जों letter नाय जेता काक हांका बा काखा हैदिबा बिहिखौ साय काक लायखा हांका आबो कुट थाङै रायरुयै बुसामांनि तंका बुमान लगि तंनाय बुफान लगि तंनाय आबो सालाय पाइलायो कास काक लाय हांका त सम्पत्तिनि मालिक नै दैया ठीक आबो हायनो जों बाय काका सिनि मुंनि कुन प्रजेक्ट बरक याग्रि मांला खाय मांला राबार फन तंथों केसफन तंथों आबो कामना तिनि जों साखलायगा Monday सिमिं न जों अफिसाव रखांका आबो officially effect government जों सिनति you are presenting nibo जों अबनो क्राखे जों तिनि साखलायो तै अबनो जों थाजिंगो नुखा जे सिनि जों ताबु स्राय स्रायो फाइका तामनाय राबार सिजन तंका जेगे बसाय खाना रखा और जों जेसेकां 2021 नो जों कागज जा जानुवारिसिम कागज माने थाजिं सामा हायनो जोंनि बरंगना ट्रेभेल फेल मिनिस्टार बिनि नायमाबाय बिनि पनसुमा हामबायनो तिनि अजागा जों सकलाय लिमानो जों वाइरे वाइ आबनो ता अफिसियेल क्लियार खानाखा तामना सिनि साका तंनाय रनायसा वाति गल फ्लाइट दंखो जों बर असुजरा डेडलाइन दफना सेमानो जों खानाका नभेम्बर जराकाय तिनि जरा थैया अबहाय जरा प्रेक्टिकल बा गिस्ति खाया सिया जे किसे गिस्ति खानाय बसियो आबो तो थैनाय इनके तो हा बेजवा के किसा उ या फंकाय फोरबन किसा थैनाय तो थैनाय नु ए अबहाय छै केसुदो जों रबरनो मांखा खायका बुया होनि लगियो सिनि जे नक दिल्लीवर हरजा टिगारि बा एनिमल हस्बेंडरी आबो हरजा तै बाकी हरजा बसिमिया जों टाउनशिप जों ताबो साखलायनाय टाउनशिप जों टाउन एरियाव जागानाय जा एडिसि एरिया जागानाय जा बा खुमलुं आमचयो आम हायके जों जे पारा बा ब्लक फाइसिं आंखो मडेल विलेज फातर नुमा हाय पारावनो जों न 15 जना 100 जना 200 जना के तनाय निनि पार्क सह 300 आना नंगो खायनाय आम हाय खायजाकनाय इंगा आबोनो जों नारकजाक इंगा आबो सालाय दङ इंगा आबो नि बागै आं तिनि कोयना मुसुगो जे सबरा फनो कोना बसर जे फन तंथों नों एक्सेप्टेड बा यापिसे फायनाय मुं समाया खंके सिनारानि नि कोमाल बा लिस्ट ठीक मते करे हदि निन डेट अफ सरेंडर इन सर्टिफिकेट नन एक्सेप्ट जाक निनि डेट डक हंके आबायनि कागज गदि कोलाबरेटर साहाय्य खायनाय जोंनो माइसा नाय ति खारनाय केस मासनाय रांबुसे चुबानाय बरनि बाहायना माहाय खायजागै दङ ताई चुगिया बिग्रा जेसा सरकार फाइबो नरजाक जों आबनो बुंगुरका पुअर एल निदि बिग्रा ताई बिन नाङि दंमोनि ए बहाय खायनाय सिनि काइबलिखे जे अफिसियेल न जों सेटअप लाय थिक लायका आलिस आब्रकाबो साखलायजागै दङ ब्लक वाइस न साखलायजाखा तिनि अमिडियावबो जों सिनि हानि बरनो सावो बेंगलर फन दंदि नागालेण्ड फन दंदि मिजोराम फन दंदि आर तंदिफोर वासति बिन डकुमेन्ट रहतु सिनि बरक ता कारजाकथों सिनि बरक जत जे जों हा बारा दंमोनि